खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। दिनै 5 जुन दिनै आसाम मन्थ्रि आफादखौ फेहेरगोन एबा गोदानै मन्थ्रि थिसनगोन। दिनै गासै सा 11-12 एमएलएफ्रा गाव गावनि समायखिराखौ लागोन। फुंनि 12 रिंगासो समाव जेथि बिजनि कला मन्दिराव खुंजागोन एमएलएफोरनि समायखिरा लानाय हाबाफारि। सुलुनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला दिनै समायखिरा लानो गोनां सानैसो एमएलएफोरनि मुंफोरा जादों हासुविनी राय सरकार, अशोक सिंहर, बिमल बरा, बिश्वजित दैमारी, जयन्त मल्ल बरुवा, कौशिक राय, केशव महन्त, कृष्णेन्दु पल, नीलिमा देवी, पीयूष हाजरिका, रनज पेगु आरो सुशान्त बरगहाय। बङाइगाव जिल्लानि हालदैबारियाव सासे उन्दै हिन्जावसाखौ नारा-नाथा सिनाहारि खालामनो नाजानायनि गोख्रों मदद। खौरां मोननाय बादिब्ला उन्दै हिन्जावसाया आइ दैमानि रुगुङाव हारसिङै सि-जोम सुबाय थानाय समावनो सासे दुथां रफिकुल इस्लामआ हिन्जावसाखौ नारा-नाथा सिनाहारि खालामनो नाजादोंमोन। बे जाथायनिफ्राय गावखौ रैखाथि होनो थाखाय नाजानायाव उन्दै हिन्जावसाया गोबां जोखोम जादों। जाथाय जानायखौ मिथिनानै बिमाया फिसाजोखौ रैखा खालामनो थाखाय थांनाय समावनो बिमाखौबो गाग्लोबदों रफिकुल इस्लामआ। बे गिख्रंथाव जाथायखौ लानानै नखरनि सुबुंफ्रा दायनिगिरिखौ साजा होनांगौनि दाबिजों थानायाव गोजौ थिसनदों। दायो नायबिजिरनाया जागायगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों आरो दुथां रफिकुल इस्लामआ दायो पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखोमानानै दङ। बे दुथां रफिकुल इस्लामखौ थाबैनो हमनो थाखाय पुलिसखौ दाबि खालामदों बजरं दलोनिफ्राय। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव अबथिरायै जिउ गोमानो गोनां जानाय पाउलस बसुमतारीनि नखराव खौरां लाहैनायजों लोगोसे BTC एलेक्शननि लेङाइ बुंथिगिरि बिजिरगोरा नार्जारी बिथाङा राङारि अनसुंथाइ गथायदों। मख'नो गोनांदि दासान्दि तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमायाव मानसि आरो मैदेरनि दाङाबाजिया सोलिगासिनो दङ। बेबादि दाङाबाजि सोलिबाय थानायनि गेजेरावनो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सोमलिगुरि गामिनि 65 बोसोर बैसोनि पाउलस बसुमतारी बिथाङा अबथिरायै जिउ खहा जादों। हादोरसायाव सानफा एफा आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगि खालामनाया बांबोगासिनो दङ। बेबादिनो BTC ओनसोलनि उदालगुरिनि अराङाव मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों आसाम पुलिसनि मोनसे हानजाया गोबां बिबांनि खमैबो 2 कुइन्टेल 80 केजि 410 ग्राम गान्जाफोरखौ बोखांनो हादों। बेजों लोगोसेनो बे फालांगिजों सोमोन्दो थानाय रिंसार दैमारी आरो बेनिफ्राय AA01GF06706 नम्बरनि गंसे साखा खबब्रै गारिखौबो हमनो हादों। बरसातनिफ्राय फैबाय थानाय समावनो सिग्रोमनायनि गेजेरजों बेफोर गोबां बिबांनि गान्जाखौ हमनो हादों आसाम पुलिसआ। आसामनि सनापुराव हाग्रानि मासे मैदेरखौ बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों हाग्रा बिफाना। हाग्रा बिफाना मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों सन्देह गोनां मेघालयनि सासे फलानखौ हमनाय जादों। हाग्रा बिफाना मिथिहोनाय बादिब्ला थांनाय 12 मेआव टपातुलिनि दिगसाक पाहाराव सिलाइजों गावनायनि जाहोनाव मैदेरा जोखोम जानानै जिउ खहा जादोंमोन। बेखौ लानानै हाग्रा बिफाना गोख्रों संदाननायखौ जागायदोंमोन आरो बे हमनो हानाय सुबुंखौ मेघालयनि रिपय जिल्लानि थागिरि सालफेसन नंरुम होननानै सिनायथि होदों। हाग्रा बिफाना बेखौ हमनानै सोंबायफिनाय खालामनो गावसोरनि आवथायाव लादों आरो सिग्रोमनाय समाव हाग्रा बिफाना बेनिफ्राय फलान खालामनायाव बाहायग्रा माखासे मुवा बेसादफोर जेरै सिलाइ, गुलि, देगा, नोगोद रां आरो गोबां मुवा बेसादफोरखौबो बेनिफ्राय बोखांनो हादों होननानै मिथिहोदों। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।